बर' हारिनि मोननै राजखान्थि हान्जा बे राजखान्थि हान्जाखौ खौसेथि जानो थाखाय खावलायदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि। बे समाव नोंथांमोना नुनो मोनदोंमोन जे बावैसो सान सिगाङाव जे बिटिसिनि बारग' चिफ बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बिथाङा बुंथिदों जे खौसेथिनि थाखाय आंबो गोसो दं एबा खौसेथिनि थाखाय बे समाव ओंखारबोनांगौ एबा खौसेथि जानांगौ होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा। आरो बे आयदाखौनो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों जे बावैसो सान सिगाङाव एबा बावैसो दान सिगाङाव जोबोदनो मोनसे ओंथि गोनाङै सावरायलायनाय जादोंमोन मोननै राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि बिथांमोनजों। आरो बे समाव एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों जे बे सावरायनाय आयदायाव सोर सोर बाहागो लादोंमोन आरो माबे समाव बिथांमोनखौ बबे जायगायाव लोगो हमहैदोंमोन बेनि सायाव बाथ्रा बुंथिदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों जे बे समाव मोननैबो दोलोनि राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि बिथांमोनजों सावरायदोंमोन आरो मोनसे पजिटिभ दिगजों एबा मोनसे मोजां दिगजों खारबाय दंमोन सावरायनाय आयदाया। नाथाय बाइ इलेक्सन एबा बे समाव उफ्रा बिसायख'थि जानायनि जोहैनो बे सावरायलायनाया एसे आद्रा जानानै दङ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। 2024 आव बर'नि मोननै आनसलिक रिजनेल शक्तिशाली जे राजखान्थि हान्जा माने बिटिसि केन्द्रिक बिटिआर केन्द्रिक इउपिपिएल आरो बिपिएफ खौ खौसे खालामनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जि लेभेलाव जि स्तराव जों रल लानांगौ लादोंमोन आरो हाग्रामा महिलारि बिथांजोंबो रायलायदों। जाय रायलायनायाव रबिराम नार्जारि, खाम्फा बरगयारि आरो एबसुनि गाहाय नेहाथारि खनिन बसुमतारी दङमोन। आरो बिथाङा दिनैबो आसाबादि दे बर' हारिनि राजखान्थि दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरि बिथांमोना बिथांमोननि खौसेथिखौ रायजो राजाफोरा नायगिरबाय दं आरो रायजो राजाफोरानो बे समाव खावलायदों बयबा नङै बयबा मोनसे बिथिङाव बिथांमोननि खौसेथिखौ बा खौसेथि जागोन नामा बेखौ मोनसे मिजिंथिदों होननानै बाथ्रा बुंथिदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा। बे पजिटिभ नेगेटिभनि गेजेरावबो मोनसे आसाखौ जों दिनैबो नुदों। न' डाउट दान्थे बिदान्थेया दाबो सोलिदों। आर्गुमेन्टफ्रा गावबा गाव स्टेन्ड लालायनाय हान्जानि आदर्श नीतिखौ लानानै बिथांमोना होदों। किन्तु बिनि गेजेरावबो जों पजिटिभ मोनसे लामा लानानै जोङो दिनैबो आसाबादि। एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा फिन खावलायदों बे समाव मोननैबो राजखान्थि हान्जा बे मोननैबो राजखान्थि हान्जाखौ खौसेथि जानो थाखाय खावलायदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा। मोननैबो राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि बे दैदेनगिरि बिथांमोननि गोसोआव एबा बिथांमोननि साननाय हनायफोराबो बर' हारिनि दैदेनगिरिफोरखौ खौसेथि जानो लुबैनाय एबा हास्थायनाय। नाथाय बे समाव जे बयबा नङा बयबा मोनसे बिथिङाव नोजोर बोनानै सावरायलायनाय आयदाखौ लांफिननो हायो नामा बे मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मोनसे आपिल एबा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खावलायनाय। आरो बे समाव एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों जे मोन 14टा बर' हारिनि मैखोम माहारियारि आफादफोर बे आफादफोरखौ लानानै गोलाव रायज्लायदों आरो बे रायज्लायनायनि मोनसे ओंथिया फोरमायथिदों जे बयबो मोनसे आफादा बर' हारिनि मोननै राजखान्थि हान्जाखौ खौसेथि जानायनिखौ बिथांमोनाबो हास्थायो होननानै फोरमायथिदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा। 14टा दल संगठन बर' हारिनि बर' थुनलाइ आफाद, बारग' बिएलटि, बारग' एनडिएफबि, हारिमु आफाद, आइजो अनसाय आफाद गासैखौबो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा सावरायदों। बयनिबो मता बेनो जे बर' हारिया खौसे आवगायलांनांगौ। आरो बिथां एबसुनि आफादगिरि दिपेन बर'निफ्राय खावलायनाय जे दिनैबो मोननै राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरखौ खावलायनाय जे बयबा नङा बयबा मोनसे बिथिङाव मोननैबो राजखान्थि हान्जाया खौसेथि जानो हायो नामा आरो बे आपिला जोंना थाबाय थागोन होननानै बाथ्रा बुंथिदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा। आरो बिथाङा फोरमायथिदों जे फैगौ 15 आगस्तनि उन आरो सिगांनि गेजेराव बे समाव बर' हारिनि मोन 14टा
माहारियारि आफादफोरजों सावरायलायनाय जागोन आरो बे सावरायलायनायनि गेजेरजों मोनसे खावलायनो हास्थायदों एबा लुबैदों जे मोननैबो राजखान्थि हानजाया खौसेथि जानो हायो नामा बेखौ सानलायनाया मोजां होननानै फोरमायथिदों आरो बेनि अनगायैबो जे CCBTR जे मोनसे आफाद जेराव 30निबो गोजौआव बे समाव गुबुन गुबुन हारिफोरखौ लाजानाय मोनसे लानानै दानाय मोनसे आफाद आरो जाय आफादजोंबो जे बे समाव सावरायलायनाय जागोनखौ फोरमायथिदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा आरो खौसेथिनि सायाव बिथाङा जे फोरमायथिदों जे बयबा नयबा बयबा मोनसे बिथिङाव खौसेथि जानो हायो नामा बेखौ दैदेनगिरिफोरा सानलायनाया जोबोदनो गोनांथि दं होननानै बाथ्रा बुंथिदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो पजिटिभ आरो पजिटिभ मोनसे आसा आरो मिजिंखौ लानानै जेब्लाबो खामानि मावबोदों 2024आव बर'नि मोननै आनसलिक रिजनेल सक्तिशाली जे राजखान्थि हानजा माने BTC केन्द्रिक BTR केन्द्रिक UPPL आरो BPF खौ खौसे खालामनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जि लेभेलाव जि स्तराव जों रल लानांगौ लादोंमोन आरो हाग्रामा महिलारि बिथांजोंबो रायलायदों जाय रायलायनायाव रबिराम नार्जारी खाम्फा बरगयारी आरो एबसुनि गाहाय नेहाथारि खनिन बसुमतारी दङमोन खोब पजिटिभलि बिथाङाबो बुंदों जे ज'यै आवगायलांनायाव बुजाबुजि खालामनायाव आंहाबो पूर्ण समर्थन दङ नोंसोर रायलायलांबाय था आरो मानगोनां प्रमद बर' बिथांजोंबो जों रायलायदों बिथांजों रायलायनायाव बिथाङाबो बुंदों जे खौसेथिनि थाखाय आं जेब्लायबो पजिटिभ बेनिखायनो खेबथाम खेबब्रै दिल्लीयाव सिलिगुरियाव धालिगावआव क'क्राझाराव गुवाहाटीयाव रायलायनाय जादोंमोन फैयै फैयै नभेम्बर डिसेम्बराव बे रायलायनाया माने थाबथादों आरो रायलायनाया थाबथानायनि गुबै जाहोना जाहैबाय जे बे रायलायनायाव पजिटिभ मोनसे दृष्टिभंगि लानानै आवगायदोंमोनब्लाबो सिडली बाय इलेक्शन फैनायनि उनाव बे इलेक्शनाव बिसायख'थियाव बायदिसिना खोथा बाथ्रा दान्थे बिदान्थे नांलाय खमलाय जानायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जाहाथे बे सिटुएशना एसे नर्मेलाइज जायो बेयो रेस्ट्रेन्ट जालायनांगौनि थाखाय जों आपिल खालामदोंमोन फैयै फैयै दा BTC इलेक्शन फैगासिनो दङ 1.5-2 मासनि उनावनो जागोन बे खोथाखौ लानानै पुनर फिन हाग्रामा महिलारि BPFनि आफादगिरिया गावनि माने आपिल खालामदों जे खौसेथिनि जे बाथ्रामोन बेखौ रायलायफिननांगौ प्रमद बर' बिथाङाबो बुंदों जे खौसेथिखौ खालामनोब्ला खौसेथि जुदि नांगौब्ला जोङो मोनसे फर्मुला दिहुननांगोन उरखावगोरा ब्रह्म बिथाङाबो बुंदों खाम्फा बरगयारी बिथाङाबो बुंदों बे पजिटिभ नेगेटिभनि गेजेरावबो मोनसे आसाखौ जों दिनैबो नुदों न' डाउट दान्थे बिदान्थेया दाबो सोलिदों आर्गुमेन्टफ्रा गावबा गाव स्टेन्ड लालायनाय हानजानि आदर्श नितिखौ लानानै बिथांमोना होदों किन्तु बिनि गेजेरावबो जों पजिटिभ मोनसे लामा लानानै जोङो दिनैबो आसाबादि 14टा दल संगठन बर' हारिनि बर' थुनलाइ आफाद बारग' BLT बारग' NDFB हारिमु आफाद आइजो अनसाय आफाद गासैखौबो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा सावरायदों बयनिबो मतामता बेनो जे बर' हारिया खौसे आवगायलांनांगौ जे जोंनि आत्मनियन्त्रण सेल्फ डिटारमिनेसननि जे मोनसे अट'नमि मोनबाय BTR बे 6 सिडुलखौ जोङो मजबुतै आनसलिक शक्तिनि गेजेरावनो सामलायलांनांगौ आरो राष्ट्रीय दला जेरैबायदि जेराव मदद होनांगौ होगोन जेरैबायदि जों काउन्सिल सालायनायाव थाखा फैसा रां रुफा फाइनान्सियेल जिखिनि दिल्ली आरो दिसपुरा रेसपन्सिबिलिटि दङ बेखौ मावफुंगोन दा बेखायनो जोंनि आपिला बेनो जे जाहाथे दान्थे बिदान्थेनि गेजेराव जाहाथे आक्रमण आरो प्रत्याक्रमनि गेजेराव खौसेथिनि आधारा जेब्लाबो थायो आरो फैबाय थानाय 15 आगस्टनि उन सिगां बर'नि मोन 14 आफादफोरखौ लानानै फिन जों सावरायफिनगोन मोननैबो हानजानिसिम जोंनि मेसेजआ क्लियार जे बबेबा नङा बबेबा स्तराव दैदेनगिरिफोरनि गेजेराव सावरायफिनलायनायनि परिबेस खालामलायनो हायो नामा आरो बे परिबेसखौ बिल्डआप खालामनायनि थाखाय बयबो जाहाथे पजिटिभलि लालायलायोब्ला आरो 30टा गुबुन गुबुन हारिनि दल संगठनफोरखौ लानानै जे CCBTR आफाद दङ बिथांमोनजोंबो जों सावरायगोन दा बेखायनो आपिला जेब्लाबो थागोन मिडियायाव जे आपिल बास्तबावबो बेनो आरो टेबोलावबो बेनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बुंनायनिख्रुइ प्रेक्टिकेलि बांसिन खामानि मावो आरो प्रेक्टिकेल फिल्डआव खामानि मावनो थाखाय दैदेनगिरिफ्रा मोननै दोलोनि दैदेनगिरिफ्रा टपमोस्ट लिडारफ्रा जुदि बयबो एग्रिब्ला बिथांमोना आवगायबोनांगौ जों अलवेज रेडि आरो बे खोथाखौनो आं बुंबाय जे मोननै दोलोनि दैदेनगिरिफोरनियाव बा मोनथाम दोलोनि दैदेनगिरिफोरनियाव
बिनि बिबाना बिसोरनि कर्टआवसो बांसिन थागोन खारन बिथांमोननि नीति आदर्श बिथांमोननि दोलोनि सिद्धान्तआ मा बुङो बे नीति आदर्श दोलोनि सिद्धान्तनि सायाव सोनारगोन आरो कुनु क्षमता केन्द्रिक कुनु माने हिसाब निकासनि कन्डिशना फार्स्टआव प्रायरिटि फैनाङा फार्स्टआव सावरायनाया जाग्रोनांगौ बिनि उनावसो बाखि हिसाब निकास बाखि फर्मुला एजेन्डा खोथाया फैगोन गोजोन्थों